बे भिडिअ आङो गिबियाव लाखिनाय जादों आंनि चेनेला जितिया 100k जागोन नोंथांमोना आंनिफ्राय आइफन गंसे आरामसे मोनगोन नैबे भिडिअ नोंथांमोना जेसां हायो कमेन्ट खालामना दोनजोब धाब धुब कमेन्ट खालामजोब आं कमेन्टखौ रेन्डम पिक खालामगोन आंनि 100k जाबाय इनिफ्राय नोंथांमोना आंनिफ्राय आइफन लांबानो जाबाय दै। हेलो लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनाय जाबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआव दङ DN ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय बिथाङा गावनि चेनेलाव 100k जायोबा आइफन गिवअवे होगोन होननानै बुंदों आरो मैयानि भिडिअ आपल'ड खालामनायाव बियो बुंदों दि माने बे भिडिअआवहाय कमेन्ट खालामोबा कमेन्ट हरग्राफोरनि नेमखौहाय माने रेन्डमलि पिकआप खालामनानै माने बै गावनि चेनेलाव जेब्ला 100k जायो अब्ला बै गिवअवेखौ होगोन होननानै बुंदों। स' नोंथांमोनखौबो DN ब्लग इउट्युब चेनेलाव थांनानै पार्टिसिपेट खालामहैनो खावलायनाय जाबाय। दिनैनि नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय जोंनि बर'फोरनि इन्डिभिजुवेल क्रिएटर माने कन्टेन्ट क्रिएटर टप 3 आं सायख'दों 2022 मायथाइयाथ' जोबसिगोन नालाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंनि टप 3 आव दङ आलफ्रेड बसुमतारी इउट्युब चेनेल, टप 2 आव दङ इंलिश मेकार नोंथांमोना मिथिखायो, नम्बर 1 आव दङ जोंहा बी बयस। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ थुनानै लादो जाहाथे आंनि गोदान बिदिनो इउटुबार्सनि आपडेटफोरा आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोननिसिम सहैनो हायो। गोजोन्थों।